बे समाव नैबे हाजिरा गामियाव दंफैयो बाय नुनो मोनदों हाजिरा गामिनि आबादारिफ्रा गोबां बेसर आबाद मावदोंमोन नाथाय बोथोरनि गाज्रि हाल सालनि थाखाय नैबे बेसरफ्रा माने फुनानै दोनफैनायनि उनावबो गासिबो नस्थ' जानो हमदों। मावदोंमोन लोगो नांनानै गोबां बेसर दंमोन नाथाय गासिबो बेसरखौ नोंथाङा मावदोंमोन नामा? मा नाममोन? हा? कौशल्या बसुमतारी नैबे हाजिरा गामिनि बेसेबां बिगा मावदोंमोन? 5 बिगा मावनायनि गासैबो 5 बिगानि बेसरा बेयावनो दंजोबो नामा? ना माखासे दैखांखांबाय? माखासे दैखांखांबाय नामा? ओमफ्राय दा बेवहाय गासैबो बेसरा नस्थ' जाजोबनो हमबाय नङा होमबा? मिथिनो मोननाय बायदिब्ला बेनि अनगायैबो हाजिरा गामियाव गुबुन गुबुन आबादारिफोरनि बेसर आबाद मावनाया बांसिनानो बेबायदि नस्थ' जानो हमदों अखाजों बांखाजों दिखांस्लाबनो हायैयाव आरो दैमायाव गोजावनानै थांदों माखासे दैयाव गब'नानै थादों। बेबायदिनो जिखिनि बेसरखौ दैखांनानै बेवहाय मोनदोंमोन नैबे आबादारिया नाथाय बेखौ नस्थ' जादोंब्लाबो दैखांनो नाजादों आबादारिया। दा मिजिंथिदों सरकारनिफ्राय माबाफोर अनसुंथाइ मददफोर मोनो नामा? मा बुंनो नागिरदों आब'आ? बुंनाय। जेबो मदद मोनफेराखै। मदद मोननो हास्थायदोंमोन नामा? मोनोबाथ' गाहामानो हरबा सरकारा। आबादारिया बुंदों दि जिखिनि खरसा थांदों बे बेसर आबाद मावनायाव जेसेबां लाब जागोनबाबो बेखौ मुलाम्फाखौ मिजिं खालामालासिनो गावनि थांनाय खरसाखिनिखौ मोनफिनोब्ला मोजां जायो होननानै बिथांमोना बेखौ इन्सुर खालामनानैबो लायाखैमोन। नाथाय बिथांमोना मिथिया बेबायदि आबादफोरखौदि एग्रिकालसार डिपार्टमेन्टआव इन्सुर खालामजायो। लोगोसे फार्मार रेजिस्ट्रेसन खालामनानै लायोब्ला सरकारनि बायदिसिना मदद मोननो हायो। बेसरा थाल्ला गाजा बेरथारबाय। बेसेबां खहा जाबाय बेसरा गासिबो गाजा बेरजोब्बाय। गाजा बेरजोब्बाय गासिबो। बेखौ सालिबा ओंखारबावगोन ना एसे? बेफोर रज'नायफोरबो नस्थ' जाखाबाय।
बिदिनो थाङै थाङै हाजो गामिनिनो आरो गुबुन न'खरसेयाव हाबैब्ला नुनो मोनबाय जोङो बिसोरबो बेसरखौनो लामगासिनो दङ। सोरनिमोन बे बेसरा? बे बेसरा सोरनिमोन? मा नाम? आरो नोंनिया नोंसोर ज' लोगो नांना मावदोंमोन? ज' लोगो नांना मावदोंमोन ना न'खरसेनिमोन? दा बेफोरखौ मोनगोन ना? जोबोर दुखु गोनां हालसाल जोंनि बाक्सा जिल्लानि दाब दाब गामियाव बेबायदिनो देग्लाय अखा बांखाजों बेसर दैखांनाय बेसर आबादखौ जोबोद खहा जानाय नुनो मोनो। गमामा बै आबादारि बिथांमोननि मेगननि मोदैखौ हुगारगोन सोर? दुखुथिया आबादारि बिथांमोननि दुखु दाहाखौ होखारगोन सोर? मोनसे सोंलु जानानै थाबाय।